प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा जाग्रा नङा प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं थारमाने जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि निफ्राय गुवाहाटी बेलतला सार्भेयाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा जाग्रा नङा प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालामबाय आङो माथो ओरैनो भारा जादोंलै भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटी बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जालदाब ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावलाय दे